Good morning लोगोफोर आंनि रशनि दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थालायबाय लोगोफोर नै आलासिया जाहा थोरसि सुगासिनो आं भिडिअ खालामखोमानो र' आलासिया लाजिनानै नायासै आंखो आङो मैया लाइ फुलि लाबोदोंमोन जोङो थास' बिथारि खानायाव बेखौनो आं नै गेजेर गेजेर गायलायनोसै गोबोरखि हासार होनानै गायदो नै फिसा फिसा गाबोन समनियानो नायबाय था नै बायदि गिदिर जागोन पुरा गिदिर जाबाय नै आंना नैबे हासारखौ होगोन आङो बे हासारखौनो होनानै गायदोंमोन नैबे माबाखौबो लाइ गिदिरखौबो बेबो गिदिरानो लाइया इसेदेरनो गायदोंमोन बेबो जि गिदिर जाबाय नै बेफोरो आंखौ गेजेरसो गायनो होबाय बियो गोबोरखि गोरान बहुद गोबावनि जमा जानायमोन आरोना जमा खालामनायमोन मालाया मागो बोथोराव मा हो आंना मैया लाइ फुलिखौ जि बरिया जाखादो लायना गायबावगोन नांगौ मोननैसो गायना लादो इसाबो जि गिदिर जादों बिदि गोसोम जात लाया बिराद मोजाङै फाख्रा आं इथिं बाहेराव लाइनसो गायनोसै इदि बुरजाथार नै लाइ फुलिया गेजेर जायगायानो गैला इबो इनिख्रुइ देरसिन जायो इसाबो गायदो बिराद गिदिर जादो गैला नै जागायानो नै जागा गैला मायाव गायबावगोन आं जागा गैला मायाव गायबावनो है नैखिनाव गायगोन आरामनो हायानो मासेया था नैबे हासारखौ बाहाय होनानै गायदों नैबे लाइन मोनसे दोङो ना इयाव गायनोसै जि बुरजाखा बिफाङानो 100 दालनि बारासो हरदों गोबोरखि हासार इसे होनानै गायदो ओमफ्राय इसे देरबाथाय बयलारनि खिखौ होलायसिगोन होमबानो जि गिदिर जागोन आरोना बेयो पुरा गिदिर जादों नखाय बयलारनि खिया बिराद हासार जाखायो
लारि लारि जि मोजां नुखायो माथो आंनिया एसे दाम बुरजा जि गोलाव गोलाव जाजोबलांबायलै माबा होनांगौमोन जोङो दा रैसुमै जागोन गन थसे थसे दोबानो नो फांनैल'सो जाबाय द' रैसुमै मा थास' बेदरफोर रुना दोनलाय नाजों जागोन ना सबायजों ना गोरानखौ जागोन थास' बेदरखौसो बिराद जानो लुगैदों दा हराव जागोन होनबा थास' बेदर ना गोथां सारनानै फांनै गायनोसो लुगैबाय आं जि बुरजाखा नङा नैबेयाव भिन्दि गायनायावसो गायहैनोसै भिन्दियानो माथो रज'थाराखै जायो दै लुबानो जागोन इयो आरो ओरै लाबोनांला होनदोंलै इलाय इ फांसेया लास इलाय नुवाखै इनि लारिया साइकेला ओरैनो मानसिफोर थाबायखाबाय थायो साइकेल दोनाखै इयाव इलाय लाइनसो जाबावगोन नङा ओरैनो बारायबो नङा सिसि साजोब्बाय आंखो ओइथि सानैबो गायनोसै थौ मासि बरिया लाइट फुलि हरदो हाया होमबा दासो गदाय फोदो जि बरिया जाखागोन जि दब्लायसे फोखादो गायना लाजोबनांगोन खिन्थु इदि फोनायाव बारा मोजां जायो गोसोम फाख्राया मोजांथार ओमफ्राय दख्लानै गायना लादो इदि जि गोदोर गोदोर इनिफ्राय देरसिन बिलाइयानो गोबोरखि हासाराव गायदो आरोना Huh? 사주면 거치시야
फिथाबो सोमनांसिगो दिनै मैयानिफ्राय जियानो सुबाबो सुग'नो हायाखै एबार लाइ गायनोसै नैथि आरोबाव निकि सना नैयाव लाइ गायनो बाबा आङो दै नै लोगोफोर मागो बोथोरबाबो आहा लाइ गायदो देनां बैसागोआव लागै मोनजागोन मासे बरिया हाया आयु बुरथार भिन्दिया रज'ना होबा माथो दिगदार जागोनलै भिन्दिया रज'जोबाखै इयाव गोबोरखि हासार एसे सोनानै गायदो आरो फांनै गायगोन दोलै आं जोबनायानो नङा नै जि बुरजा फुलियानो फुङावनो लाइ फुलि गायलायबाय दिनै गोबोरखि हासाराबो बुख्रुबनानै आरो सालिना लाबावनांगौ भिन्दि फोदोंमोन आं बेयाव फांसे फांनैल'सो रज'बाय ओंखायनो लाइखौसो गायना होनोसै आं मासे बुखिनाय बोराय लावदुमालाय मासे बुखिनाय बोराय लावदुमा आया सिनस्रि साजोब्बाय आंखौ नै बाबाया आंखौ लाइखौनो गायनो जागाखौनो होथ्रासै मासे रायखावगासिनो बारि सिङावसो गायहैनोसै आं जानायाव बावलिदिनां बिराद रायखायो जाता गायनोनो होथ्रा नै बिथिं मोननैसो बुस्थु गायखोमाना दोनदोंमोन आङो आनारसाबो थाइजोबनो नागिरदों नै आनारस बागाना जोंहानि है बेयावसो गायनोसै आं मासे रायो जागाखौनो होआ गायनोनो नै बेयाव मोननैसो गायनानै फैदोंमोन आं आया दाउआ एरनानै सेस दाउआ मा खालामजोबखो नै दाउआ आयु एसे बरिया रज'नायखौ लाइ गायनोसै इयावनो आंखौ लाइ गायनोनो जागाखौनो होआसै बारि
बारि सिङावसो गायखोमाना दोनसां जादा जा फांनै फांथाम जमा जमा गायनोसां एबार आयौ हाया माथो गोरासोलाय जागोन ना जाया जागोन बायदिखौनो मोनथ्रासै आं हे भगबान एसे गोजानाव गायनो होबाय आंखो एसां गोजानाव दै रोगानासो लुनांसिगोन आं मटरबो मोनहाया बेयाव एसां गोजानाव दाउआनो एसे जोब्बाय सोरानि दाउ फैफैयोलाय जोंहाथ' हगारखाया न' सिंनिफ्रायनो फांथाम गायना होनोसै आं थाब जोबनायनि मासे बरिया हाया बाला बुरफुरनो आंलाय गोरासो सानदोंमोन लाइजों ना गिदिरजों जानांगो देनां देरबाथाय बड'लेण्ड खाना जि टेस्टि मोनखायो लाइजों ना गोदोर जातासो गायथारनोसै आं थांनाल' थाथोंसैलाय बिफाङा देनां एसे देरबाथाय आरो गायस्लायबावगोन आं बोरैबा थांगोना थाङा बिफाङाबो गोरलैथार इसे देरबावनांगौमोन आरोना मोजां आबदाल लाबाथ' इ सेदेराव गायनो हाबा जलदि मोजांसो जायो गिदिर गिदिर मानसियाबो लोदोदो जाबाय नालाय जख्रुबनोबो हाया गायनोबो बे रुसुनफोरखौबो माया एल'जोबना दोनखो मालाय थांखानाय ए जोब्बाय लोगोफोर जोबथ'लायबाय दिनैनि थाखाय आंना गाजरा दासो इयाव धोनदिया इयो गाजर दासो फिसा फिसा रज'हांदो दै लुनोबो गोजानथार जाबाय नालाय तुरुरुरु जोंहा बिलाथि बोग्रिया एबार लेटआव आइयाव गायहैबाय आं न'याव दोङो थाइनैसो देरबायना देराखैब्रा देरबाय
हाइजें फुना दोनैनो र' दा ओंखाम जाखांबा गयजों जानो नागिरबाय थालायना ओइनो बाबुआ मालाय माइब्रा जोसा देनानै लाबोबाय दां मिलाव नैबेयाव भिन्दियाबो दाबो रज'आ आंना दै सारिखायनो फांसेबो रज'आसै हाइजेंखौ दा जानो थाखाय आङो ओंखाम जाखांबा दायो बाबा मोना नागिरलायगोन ना ओंखायनो आङो लांनानै दोनहैखानोसै एसे जाबाय एसेबाङानो थोगोन आदा बारि आदा जोगोनारा दासो देरहांदो बानलुआबो गोरलैथार दा र' बे थास' बेदरखौ जानोसै मैया जावना लाबनाया नै थास' बिथारिया एसे दंबायो रेशमी माँ क्या कर रहा है कहाँ भाग गया रे एना हाइजें लाबबाय आं दा गय जाना नोंसोर दावराव जाबाय थागोन मोखांनिखौ लाबोआखैलां भितरनिखौसो ए सबायसो संसै नांगोरदा सबाय संनांगोन आरो ए सङाबा लायाखै फुलखौसो आंनि फुला बिबार बारबाय आंनि फुला बिबार बारबाय लोगोफोर आङो नै मिज'रामनिफ्राय लाबोनाय मा होनो गलाप फुलनि थाराफोर दोङो नै ड्रेगन गायनो दोङो स्नेक्स प्लान्ट रादोंना रायाखै ये गोलैबाय खानायावनो गोलैबाय थोदो एसां बुरजा हा ए नै लाया फिसा फिसा दानि गायनाया नै लोगोफोर आङो सानसेबो दैमायाव दुगैफेराखै दिनै हले दैमायाव दुगैनो फैदो आरो आङो আজি নদীত গা ধুব আহিছোঁ মই আজি ফাৰ্ষ্ট টাইম গা ধুব আৰু মই মাৰিয়াম নাই খাহে বনালো মই মাটিমাহ আৰু মাছ ইমান টেষ্টি হৈছে ৰে কমলীয়া ধনিয়া দি দিছে একে জাব্ৰাং দিছে বঢ়িয়া পুখুৰীৰ মাছ গাহৰি পতা আছে এদিনাখন নিয়াটোৱে অলপ আৰু আছে খাচী মাংস আছে কালি আনিছে না সেই নেপালী কাটিছিলে যে আনি দিছে 1 কেজি 700 1 কেজি
বহুত দাম যি বঢ়িয়া চিনাৰী লাগিছে না আমি বনালো এইটো দলং বা কেনেকুৱা বনাইছিলোঁ আমি এতিয়াতো নোৱাৰিব ন ইমান গুৰু নিচিনা কাম কৰিলোঁ আমি এইটো দলং বনোৱাত মানে আমি টকাৰ কাৰণে কৰা নাছিলোঁ ঘৰৰ ওচৰৰ দলং আমাৰে হ'ব বুলি কৰিছোঁ না নোৱাৰিলেও আমি নোৱাৰিলেও কৰিছোঁ এনেকুৱা বেচেৰা জয়শ্ৰীক মই বহুত মৰম লাগে ৰে এই এটাটো পুৰা শেষ কৰিছে অকলে বালিটো ন বালিটো সিয়ে পুৰা ইটো শেষ কৰিছে এইটো তলৰটো मरमे लागि जाय मोय सुवालतु बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बहुत बहुत थेंक इउ बाय बाय